मानसिखौनो गोथां गोथां सावो गाज्रि आबनाया नै सनितपुर ढेकियाजुलि हायलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों। नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। गस्ला खामनानै बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अर जोंब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों। नायलांदो नोंथांमोन दान्दिसे। नैबे गस्ला सि बेयो मैया खामनाय मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो। नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों। नै बे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो नै गाननायाव खामखायो। नै दा बेखौ जोङो सावनानै बयेमाव सोसिगोन। नै गोबां मानसिफोर दं नायगासिनो दं। नै गामिनि मानसिफोर बिसोरो नायगासिनो दं खोनासंगासिनो दं। आसरित बाथ्रा आरोना सोमोनांथाव माने हमदांस' हायाखै मा जादों। नै गामिनि नायगासिनो दं। नै इसोर न'खरनि गोजा। आरो जों थांगासिनो दं नै जिगाबाबो खामदों। नैबे जिगाबमोन बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा। नायदो नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों न' दरजायाबो खामदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों। खोबना दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै औ नै खामनायफ्रा नै खामजोब्बायना बियो। खालामदोंना खालामाखै मिथिया आरो नै बे नानिनावनो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन। बे एम्फौआनो अर जानानै खामबाय। दायो नैबे गस्लाखौ सावगासिनो दङ। नै बे गाननाय गस्लाफोरखौ सावदों नै दायो। माखासे खामबाय नालाय ओंखायनो मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयेमाव दोननाय जासिगोन। जिनिमा ओमफ्राय बे जिनिमाया जेनेबा बे अर सावफैग्राफोरखौ जेनेबा बेफोरखौ नुयोना नुवा? जोंबो नुदों। नै आं खोन्थानि र' फार्स्ट टाइमावनो समावनो लामा खनायाव फुल खनायाव थानानै सासे मानसि थाफैदों। ओमफ्राय बेखौ बाबुआ बेथ' बेरायग्राखा नालाय मोना फैनानै बाबुआ नुनानै होख्रावफैबाय आरो सोरबा मानसि दं होननानै। ओमफ्राय दाना बेयो अर खामजानाया नाहैबा लावनो मोसौ सौनो ओंखारनाय बायदि फेखायलाबायबाय आरो। ओमफ्राय बिदिथ' नुजोब्बाय नालाय खारजोब्बाय जोंबो। खारनानै दाना गाबख्रावबा गामिनि मानसिफोरा फैबाय आरो। दाना गामिनि मानसिफोर फैबा नागिरबा गैया। ओमफ्राय गैया नालाय जोंबो न'आव हाबनो गिबाय थाला मारिनानै खारनानै थाहैबाय जोङो। ओमफ्राय दाना मानसिफ्रा होनबाय न'आथ' मोजांसो मानो गारनानै खारनो दरजा होथेबानो रावबो जेबो खालामनो हाया होननायखाय जमा उन्दुबाय जों बिजावजालि बे गथ'फोरखौ लानानै। ओमफ्राय दाना फुङाव थाबाय हरसे थाबाय बियो। हरसे थानानैहाय ओमफ्राय दा थाबाय जोंथ' मिथिया बेखौ बिदि हर थादों ना मादों। दाना बे न'आवनो थाबायदां थानानै बोरमाखौ न' सिङाव सोना गालांबाय। बोरमाखौ ओमफ्राय फार्स्टआव माया खामजेननायमोन? न'खौसो सावग्रोदो। न' सावदों। औ न'खौ सावखांनानै मानसिखौ नागिरदों आरो। ओमफ्राय खारनाय नुदोंनो नागिरबाबो मोनासै नालाय। ओमफ्राय दाना आरो अखानायै सुनिबार खालि हाथायाव थांजोबबा गथ'फोर गोजायाव जिगाबखौनो सावफैलायबाय। गथ'फोर गोजाथ' नङा जेनेबा बे अर खामजानाय बिजावजालि इसोर दंमोन। ओमफ्राय बिबोनां गथ'फ्राथ' स्कुलावसो थांजोबखादों। ओमफ्राय दाना
फायखानाखौ सावखांनानै दसे थानानैहाय 4टा बायदियाव जिगाबखौ सावखांनानै 4टा बायदियाव फायखानाखौ सावफैबावबाय। फायखानाखौ सावबा मानसिबो नुवा जेबो नुवा आरो मानसिबो नुवासै नालाय ओमफ्राय जायबा अर खामजादों बिसोर नुदों आरो आलि साजों बे जिनिमाजों जोंथ' नुवा नालाय बिसोर नुदोंनो सानै खारलांदों होनबाय नालाय होसोबाय आरो हाग्राजों बेंहैजोबबा गैला मोनासै दाना थायै थायै थाबाय सुनिबाराव बिदि खालामबाय नालाय देवबारावहाय जोंनाथ' ओंखाम जादोंमोन नालाय गिर्जायाव ओंखाम जानायाव थांजोब्बाय आरो ओमफ्राय जों आफाजों आंजोंल' न' नेदों दाना जों न' नेबाय थानायाव जेबो जायासै गिर्जानि मानसिफोर फैजोब्बाय गिर्जा खालामनो होनबा बाख्रिखौ सावफैलायबाय मानसिबो नुवा जेबो नुवा हारसिं थेब होनबाथाय अरानो जोंखायो ओमफ्राय दाना बाख्रिखौ सावखांनानै रायजोफोरनि गेजेराव न' सिंनि पर्दाखौ सावलायबाय दरजानि पर्दाखौ औ बेबो मोखांनिखौ नङा सिंनि बिथोरनिखौसो ओमफ्राय बेयावहाय टेप होननानै अर ब्ला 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 जोंबायना बयबो न' सिङाव हाबहैजोबबा खोमोरहैबाय आरो खोमोरहैबाय दाना समबारखालि फुङाव थायै थायै थानानै फुङावनो आरो ओमफ्राय नोंसिनि आदा मोनफैदोंमोन ओमफ्राय माबायदि जायो जाथाया होननानै बुंबाय जों होनदों आरो रायलायबानो जायो रायलायबानो जायो रायलायनांला सोंनांला होनदों आरो दाना बे गथ'आ ओंखाम जानानै आखाइ सोदोंमोन आखाइ सिलनायावनो एम्फौ मासे खिब्रमा बायदि बाफैदोंमोन आरो ओमफ्राय दा बेखौ फोसोनायाव मोदोम गंसे अर जोंदों खिब्रमा बायदि ना सिखिरि बायदि सिखिरिथ' नङा खिब्रमा बायदिसो सिखिरि होनाखै ओमफ्राय अरखौ बुखुमोरजोब्बाय बिदिनो दै आर'ज खालामनाय लुबाय ओमफ्राय थायै थायै थानानै आरो मंगलबार खालि जोंहानाव माइ दुलियानो खामलायबाय बिदि जादों आरो ओमफ्राय नै दिनै मैयाजों दिनैजोंलाय जेबो जायाखै फास्टिंबो थागासिनो ना जेबो जाथ'वाखै दालाय बेफोरबायदि जागासिनो आरो होमबा ने जाग्रोदों जोंहानावनो पर्दाखौनो सावो खिनानै गालाङो बिदिनो रावबो गैयाबा दै माबा माबि गारस्रावना गालाङो थोरसि लथा जों सानो गथ'फोरसो सोर खालामो बेबायदि सानोमोन आरो ओमफ्राय माइरं मागिग्रा फाग्लिखौसो दरजाखौ सावलांदों होननानै रायनो थांदों आं बेखौनो जोंथ' मिथियाना बिदि होननानै इदिनो बारा जालांबायनो आरो ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर मा सानो जेनेबा बेखौ मा जेनेबा मानसि खालामदों ना मा खालामदों बेफोरबायदि सानो दायोथ' मानसियो बरमा बानजों अर हरदों होननानै बुंदों आरो मानसिफोरा ने मा बान होनदों बरमा बान नङाबाथ' बेबायदि मानो खामफैलाबायनो मानसि नुवा मा नुवालाय बोरायाबोथ' बिदि सावा बेफोरबायदिनो दां होनबा ने जोंजोंबा मा केस दंमोन बेबा मा सानदों ओंखायनो जोंखौ बेबायदि नासयगासिनो सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि एसे जागासिनो आरोना सोर बे मेगन गोसा बेबा सोरबा जादों जानाया सेप्तेम्बर मास अक्ट'बर मासनिफ्रायनो जाब्बाय थाखादों होमबाबो जों पात्ता लायाखै आरो सोरबा गोसो गाज्रि मानसियानो खालामलाङोदां होननानै न'आबो लामा खाथि नालाय जोंना हर गेजेरमानि सिथ्लाजों सोरबा थाङो लामा थाबायग्रा जौ फाग्लाफोरदां सानो आंथ' बुहुद बोसोर जाबायना हारसिं थाबोनाया फिसाफोरखौ लानानै ओमफ्राय बे मा होनो ओमफ्राय बे नानि मा नाम होनदोंमोन जिनिमानि ओमफ्राय दाथ' बिमा बिफायालाय मा जेनेथ' गैला मानो बिमा बिफा गैया जाखो दङ दा बे नोंसोरजों जाम्बा जाम्बियालाय माथो खालामनो रोंनो जाम्बा जाम्बिना बारा जालांबाय बिमायाबो आंनि फिसा होननानै फात्ताबो लानो रोंला न'आवनो फैयाबा जालांनाव थाबाय थायो बेमार जानानै दं आरोना